सारा गाँव बराफारा सुपुरी হয় आइ थाका खमा सिलभार जुबली হয় पाटिबुलै खुटा लाई खुटा स्थापन करले এইটো ক্ষেত্ৰত আপুনি ভাগ ল'লে আজি হয় হয় গোপচাৰা গাঁৱৰ এই বৰাপাৰা চুবুৰীত বাথৌৰ ৰূপালী জয়ন্তী উদযাপন কৰিব এই থকা মাৰ্চ মাহত। গতিকে আজি লাই খুঁটা স্থাপন কৰিবলৈ আমন্ত্ৰণ জনাইছে। নতুন অঞ্চল, মই আচলতে ইয়াত আগত আহি পোৱা নাছিলোঁ, তো এই গাঁৱৰ যুৱ বন্ধুসকলে আমন্ত্ৰণ জনালে আহিলোঁ, খুব ভাল লাগিল। গতিকে বাথৌৰ যিটো অধিৱেশন হ'বলৈ গৈছে 25টা বছৰ পাৰ কৰাৰ পিছত ৰূপালী জয়ন্তী, এই অনুষ্ঠানটো সাফল্যমণ্ডিত হওক, সকলো ফালৰ পৰা সমাজখনক এক কৰাৰ ক্ষেত্ৰত ইয়াত ভূমিকা এটা ল'ব। তো এইটোকে আশা কৰিছোঁ, অনুষ্ঠানটো সাফল্যমণ্ডিত হওক, তাকে কামনা কৰিছোঁ। बराफारा बाथौ थानसालिनि जा रुफालि मायथाइ फोरबो फालिथाय, बे फालिथायनि दिनै गिबि खुन्थिया गायसनजेननाय हाबाफारिखौ दिनै मावफुंनाय जायो। बे लेखायै जोङो गायसनगिरि हिसाबै जोङो आलासि महरै हांख्रायदोंमोन सुक्लाय सेरफां BPF नि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि मानगोनां दिगन्त कुमार बेजबरुवा, लोगोसे सुक्लाय सेरफां ब्लक BPF निनो मावफुं आफादगिरि मानगोनां बाबुल चन्द्र बर' बिथांमोना, आरो लोगोसे बाहागो लायो जोंनि सानजा खोला बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि, तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफादनि गाहाय नेहाथारि बिथांमोना लैहोर लैहोर फैना जोङो बाहागो लाफानानै जोंनि हाबाफारिखौ खुंनायाव मददथि होफैयो। आसा फारियो फैबाय थानाय मार्च दानाव खुंजानो गोनां सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जे मार्चनि 19, 20, 21, 22 खालाराव खुंजानो गोनां जे रुपाथि मायथाइ फोरबो, बे फोरबोआव गरेस्वर हालामनि बाथौ सिबियारि लोगोसे जोंनि हालामनि गासै रायजो राजा बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोंखौ मददथि होफैयो, बेखौनो जोङो दिनैनि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मिजिंथिनाय थाबाय। गोजोन्थों।